खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय सासेबो फैयाखै दा बहाय नुयो लेबानियाव नुगोन लाइक इन आयौ फैसाबो दं ए मानसि लुबैनाय औ नङा आं लाइभखौनो हगाराना नै जों दा सिख्ला नैबावहाय सेंग्रा सासे सिख्ला सासे सानै जरा गोबालायनानै थांखांबाय दा बेवहाय जिरायफैबाय बे जिरायखोन्दायाव फैदों आरो बिसिनि जरा बोखारलायनानै गोमायोबा जोंनि जायोदां औ गैया दा हंगारखांबासो फैगोन बे आया निउस गावदां नोंनि महरा गोजोन हाथरखि बायदि नोंनि मेगना ओंखारफिनबाय लाजिस्लु मिनिस्लु नोंनि गुस्थिया माबा बुङो 5 मिनिटल' हंगारगोन आङो थारायलाय खानायजों लावजें लावजें आसि नांनि गेलेयो गावदां अखाफोर बायदि नोंनि मेगना स्टेबलाइजेसन गैया साला इउटुबाव स्टेबलाइजेसन गैया आखाइ मावबानो मावफालायो नोंनि बे आंनि रादाय लानाय जायो सिंगार जायोना सासेबो गैया नै लाइभ हंगारदोंमोन ला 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 गैया सासे फैनानै थांबाय दा हंगारखांबासो थांसै नटिफिकेसन बेबायदियावबो थाङोब्रा ना फेसबुकाव हंगारफिनसै जाबायदां नै र' बोरै बाहाय थुनांगौ इन्ट्र' रावबो नायग्रा गैयालै